सेंग्राफ्रा एसे खनफायोबा साबसिन खोनाबावगोन एकदम गासिबो खननांगोन एबारो गिदिर gesang ada sang gila नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर gesang ada sang gila नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा साबसिननि फोरबादि नुलायलांथारबाय आदा साबसिननि फोरबादि नुलायलांथारबाय साबसिननि फोरबादि नुलायलांथारबाय आदा साबसिननि फोरबादि नुलायलांथारबाय गिलु बालु मासिखौ लाबोनाय सेंग्राफोरखौनो बेलाय प्रपज खालामनाय आइजो गिलु बालु मासिखौ लाबोनाय सेंग्रा मोजां नुब्लानो प्रपज खालामनाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय नोंखौ साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय नोंखौ साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय गायदावहाय एमएलएनि फिसाजोसो इसोर नाजारो आब'जों इसोर दिखियो बसखौ आंनिखौ आंनि आफाया एमएलए खा मिथिनानै लागा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामबाय आंनि आफाया एमएलए खा मिथिनानै लागा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामबाय बिसजोंनो गावफ्रोमहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो नोंखौ गावफ्रोमहैजोबगोन बिसजोंनो गावफ्रोमहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो नोंखौ गावफ्रोमहैजोबगोन नङा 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 दे नङा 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 भगायदोसो आङो नोंखौलाय नङा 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 गै नङा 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 गै भगायदोसो आङो नोंखौलाय Domo abang mana deh sekarang tanah. Si mangganu kan gubon hindauku, lain dalam kan gubon siklaku, hangga dasar kan dan aku, si lain dalam kan siklaku, nei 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 nei, mungkin berbeda dengan Lagi nulailangharbay Adik shout Hini feeling badi nulailangharbay Hini berbadi nulailangharbay Ada shout Hini berbadi nulailangharbay Shout Hini feeling badi nulailangharbay Adik shout Hini feeling badi nulailangharbay Hini berbadi nulailangharbay Ada Mahani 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 Sorry dia apa geranti jalan berzamai usia. Geranti gimana? Jeba geranti gimana nunggu? Deh, thank you. Deh, last